खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर 125 एमेन्डमेन्ट दाबिनि सायावहाय खुगा बेखेवदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानग्रा दिपेन बर' बिथाङा बिनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङावहाय गोबां बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सायाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा क्लियार मोनसे स्टेन्ड लानानै दङ बे एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौ आरो गासै नर्थ इस्टनि 10 सिडुल बयनोबो मोर अट'नमि मोर फाइनेन्सियेल क्षमता होनानै जोंनि जि लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ क्षमताखौ बांहोनांगौ बेनो बयनिबो स्पिरिट आरो बे स्पिरिटआव प्रधानमन्त्री गृहमन्त्री आसामनि गिबि मन्त्री बयबो एकमत आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि टीमा खामानि मावगासिनो एबसुआ जोङो प्रेसार ग्रुप आरो दाबिग्रा आफाद हिसाबै जोङो सरकारखौ प्रेसार होगासिनो दङ बेखिनियानो आरो फैबाय थानाय समाव मोजां रादाब मोजां खौरां जोङो इमिडियेटलि फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव मोनगोन होननानै जोङो आसाबादि आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो गोजोन्थों थेंक इउ दिनै गैजारोङैनि थासारिया दाबो दङ बेखौ जोङो गैया खालामनांगोन बेनिफ्राय जों उदां जानांगोन इलिटारेसिनि जेंना इडुकेटेड आनएमप्लयमेन्टनि जेंना लेक अफ क्वालिटि इडुकेसननि जेंना बे दाबो दङ समाजाव दायना दायनि जौ जुवा ड्राग्स हिउमेन ट्राफिकिं चाइल्ड मेरिज बेखौ जोङो गैया खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बिश्व दरबाराव मुलुग लेभेलनि स्टेन्डार्डआव जोंनि IIM IIT मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज सिभिल सार्भिस स्टेट आरो नेशनेल लेभेलनि आरो जोंनि बर' मिडियामनि जिखिनि थासारि जेंना जेंसि दङ बेखौ रोखायै राफोदै जोङो सुस्रांनानै बर' हारि दानायनि इसिं आरो बायजो जोङो गासै बिथिङाव हाबा मावनांगोन बे समायखिराखौ दिनै जोङो बे जोनोम सानाव जों लाबाय आरो फैबाय थानाय 100निफ्राय 1000 इयार्ससिम एबसुआ बर' हारि दानायनि थाखाय निस्थाबान कुनु मेंनाय बानाय गैयाजासे कुनु जोङो जिरायनाय गैयाजासे जोङो सेल्फलेस भलुन्टारि सार्भिस होलांनायनि गेजेरजों हाबा मावगोन आरो बे साफ्रोमबो एबसु बिबानगिरिफोरनि माने गुबै आरो गाहाय थांखि आरो समायखिरा जानांगौ आं बेखौनो दिनै खावलायबाय गोजोन्थों 125 एमेन्डमेन्ट যেই দলৰ ৰাইজ নাথাকে দলীয় কৰ্মী নাথাকে নেতাসকল নাথাকে সেই দলৰ কিবা অস্তিত্ব থাকে জানো এতিয়া যিটো আহি থকা দিন বিপিএফ দল হিচাপে জীয়াই থকাৰ কোনো আৰু তেনেকুৱা পৰিৱেশ নাই তেখেত নিজে কৈ আছে যে মই আকৌ শিৱ হ'ম এইটোতো বহুত বাৰ হ'ল তো এইবিলাক কথা আপোনালোকে দেখিছে শুনিছে বাস্তৱত এই কথাৰ কিবা মূল্য আছে কিবা যুক্তিযুক্ততা আছে এইবিলাক একো নাই বাস্তৱত যেটো হোৱা নাই এই কথাৰ কি ভ্যালু আছে ইয়াত হাস্যকৰ কথা বুলি কৈ আছো না ইয়াত কোনো সত্যতা আৰু ইয়াৰ কোনো অস্তিত্ব নাই এই শব্দবিলাকৰ আৰু মূল কথাটো হ'ল তেখেত দুজনমান দলীয় আৰু যিবিলাক আছে এজন দুজন তেওঁলোকক সান্তনা দিবৰ কাৰণে আৰু নিজেও সান্তনা লভিবৰ কাৰণে এইবিলাক কোৱা কথা পৰামৰ্শটো বহুত আছে কিন্তু লৈ নলয় তেখেতৰ কথা আৰু ব্যক্তিগত হিচাপত পৰামৰ্শ দিয়াৰ কোনো কথা নাই পৰিৱেশে তেখেতক পৰামৰ্শ দি আছে